सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि 7था दखरा आफाद बे दखरा आफादनि मावथिफोरखौ लानानै दिनै गुबुन गुबुन दखरायाव मा जेंना दङ बे जेंना जेंसिनि सायाव जों गुवारै सावरायो। जिहेतु 2026 मायथाइनि जानुवारि दानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माया धेमाजि जिल्लानि नैबे सिमेन्ट सापरियाव जागोन। बेखौ लानानैबो जों दिनै जोंनि मावथिफोरजों जों सावरायलायदों। दा गुबुन गुबुन दखरा आफाद 7था दखरा आफादा गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव नैबेयाव बिथांमोना हाइलाइट होदों। गाहायै सोलोंथाइनि जेंना, सोलोंथाइ जेंना जिहेतु भेन्सार स्कुलनि प्रब्लेम्स, बे प्रब्लेम्सआ दाबो दङ। बिजाब मोनैनि जेंना, बे जेंनाया दङ। जोङो एबार नायदों जे एप्रिलनि दिनै 6 अक्ट' जाबाय, दासिमहाबो लागै जिहेतु फरायसालिफ्राव नांगौ रोखोमनि बर' बिजोंनि जि बिजाब, बे बिजाबा मोनहैयाखै। बे जोंनि खोब गिदिर जेंना महरै दिनै जोंनि गेजेराव ओंखारथिदों। बिनि बागै जोङो दिनै गुवारै रायलायदों। बिनि अनगायै भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। जिहेतु आसाम सोरखार, मिरु सोरखार आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद गासै लोगो नांनानै बिटिआर एकर्ड सहि खालामदोंमोन आरो बे बिटिआर एकर्डनि 6.3 मथे बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जाजोबनांसिगौमोन। खिन्थु 5 बोसोराव आगान सुरबाय, दासिमबो जायाखै। बेखौ लानानै जोंनि मावथिफ्रा खोब दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बे आयदाखौ थाबैनो सुस्रांनांगौ नैबेनि सायाव जोङो सावरायदों। जोङो गभर्नमेन्टखौ बे बेलायाव गोबां खेब बुंबाय, खिन्थु गभर्नमेन्टआ दिनैसिमबो मावफुङैखौ जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। आरो जिहेतु फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सननि सिगां दा जोंहा पन्सायतनि इलेक्सन जागोन। बे पन्सायत इलेक्सनाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जों मारै बाहागो लागोन बिनि सायावबो जोंहा दिनै सरसा जादों आरो बिनि बागै जोङो मारै बाहागो लागोन बिनि बागै मोनसे डिसिसनाव जोङो फैगोन आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे मोजां थासारिजों खोब मोजां आब्रुथियै नैबे जिथु पन्सायत बिसायख'थिया फैगासिनो दङ बे पन्सायत बिसायख'थियाव बाहागो लायो आरो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादाबो बे पन्सायतनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ नायगोन आरो बिनि बागै जोंबो खामानि मावगोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव ओइचएस फार्स्ट इयार आरो ओइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्रि जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्रि मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।